खुलुमबाय गिबियावनो बड' जोबनो सानलायग्रो नोंथांमोनखौ गासैखौबो सानलां बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों नोंथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 रांखौ तुपुं होनलायनाय बेंक एकाउन्टआव मोननो थांगासिनो दङनो जोंहा बे बाथ्राखौ बुंदों आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दा बिनिखायनो नोंथांमोना तुपुं होनलायनाय 10,000 रांखौ माला मोननो हागोन बेंक एकाउन्टआव बिनि बागैनो आं आपडेटखौ हरनो सानदों भिडिअखौल' नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायलांबानो जाबाय आं गिबियावनो नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय थाग्रोबाय नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो भिडिअखौ मोननो हायो दानिया आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना बे सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 रांखौ तुपुं होनलायनाय बेंक एकाउन्टआव माला मोननो हागोन बिनि बागै बुंहरनो सानदों आङो जोंहा माने दा आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिकास यात्रा खालामगासिनो दं आरो अल अभार आसामावनो दा बिथाङा बे बिकास यात्रानि गेजेरजों माने गासिबो मेल मिटिङावनो बिथाङा बुंगासिनो दं आरो नोंथांमोननि बेंक एकाउन्टआवलायनो तुपुं होनलायनाय फैसाखौ सोना हरगासिनो दङ आरो बे सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 रांखौ दा बिनिफ्राय बिथाङा बेखौ बुंबावदों नाथायबा नोंथांमोननि दासो जोंहा माया जागासिनो दंना भेरिफिकेसना जागोनसो जाबावाखैसो बेखौ मिथिना लाबानो जाबाय भेरिफिकेसन प्रसेसा एबाराव जोंहा जानो थांगासिनो दङ नोंथांमोननि गासिबो डिटेल्सखौ नायगोन आरो माने नोंनि बे फर्म फिलआप खालामनायनि गासिबो डिटेल्सखौ नायजोबगोन दा बे जोबखांनायनि उनावसो नोंथांमोना माने तुपुं होनलायनाय बे फैसाखौ मोननो थांगासिनो दं होननानै जोंहा चिफ मिनिस्टार बिथाङा बुंहरदों दा बे तुपुं होनलायनायखौथ' दा माला मोननो हागोन बिनि जोंहा फिक्स डेटआ ओंखारना फैयाखै दै नाथायबा जोंहा इलेक्सनाबोथ' जानो थांगासिनो दं बारा गोबाव गैला गाबोननो जोंहा इलेक्सना माला जागोन बेखौ एनाउन्समेन्ट खालामनो थांगासिनो दङ जेरैबायदि बिथाङा खोथा दायो बुंगासिनो दङ आं एसे आसा खालामदों आरो नोंथांमोना इलेक्सननि सिगांनो बे 10,000 रांखौ नोंथांमोना मोननायनि एसे आसायाव दं आरो नोंथांमोनाबो माने बिथांमोनाबो बेखौनो नाजाखागोन नालाय जाहाथे नोंथांमोना बिसिनि सरकारनो भट होयो बिनि थाखाय नोंथांमोननिसिम जेसां हायो माने मोजां खामानिखौ बिथांमोना दायो मावनो नाजागोन आरो इलेक्सन खाथि जाबाय नालाय दा बेनिखायनो नोंथांमोना बे 10,000 रांनि थाखाय इसां गोबाव नोंथांमोना नेनांगौनि गोनांथि जानाय नङा नोंथांमोना इलेक्सननि सिगां मोननायनि एसे आसाया माने एसे नङा गोबां आसायानो दं आरो इलेक्सन बायखांनायनि उनावथ' आरो माला मोनगोन बेखौथ' बुंनो हाया नाथायबा इलेक्सननि सिगां मोननायनि आसायासो जोंहा एसे दायो चान्सआ बारा जाना दं आरो दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बुंहरनाय जाबाय दा बे बिथाङाथ' तुपुं होनगासिनो नङा चिफ मिनिस्टार बिथाङा दा बे तुपुं होनलायनाय माला नोंथांमोननिसिम बेंक एकाउन्टआव सोना हरगोन दा बेखौथ' जोङो एसे समासो मिन्थिगोन आरो इलेक्सननि डेटआ गाबोन एनाउन्स खालामोबा एसे उनाव आरो आपडेटखौ मोनबावगोन र' भेरिफिकेसन प्रसेस बेफोरबायदिया जाजोबोबानो जोंहा माने फैसाखौ थाबैनो नोंथांमोना मोननो हागोन आरो दा बिनिखायनो सोर मोननो हागोन सोनाय समाव बिनि बागै उनावसो मिथिनो हासिगोन आरो खैजन मानसिनो फैसाखौ सोना हरगोन तुपुं होनलायनाय बिनि बागैथ' जों एसे उनावसो मिथिसिगोन उनाव अब्लासो नोंथांमोना कुइसन खालामनो हागोन जायफोर सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफोर नोंथांमोना बुंहरनो हागोन मानि थाखाय नोंथांमोननिसिम फैसा हाबासै बे तुपुं होनग्रानाव नोंथांमोना सोंहरनो हागोन आरो माने कमप्लेन खालामबानो जाबाय नोंथांमोना इलेक्सन बायबाबो एबा इलेक्सननि सिगाङाव फैसा सोबाबो आं बेखौनो नोंथांमोननिसिम बुंहरनाय जाबाय माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय बे भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालाम आरो नोंथांमोना बेबायदिनो भिडिअ मोननो हायो बिनि थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय गोजोन्थों